디프라사 응의 탄사케 조또는 동안에 무속을ซึ่ง 탄사케 동칸케는 시니 에코로 사이노라이자 뭐 임플리멘트 응나이 흔의 증 조또는 사이마는 피아바 시니 네타롱케는 디니브 탄사 응야코ซึ่ง 저는 따로는 그는 탄사낭의 샤오이 동거ซึ่ง 전 따로 그는 탄사능의 동거 비아 시니 네타롱 그는 탄사 응야코ซึ่ง 누구ซึ่ง 저는 따로 제프로는 파티 알강거 앞으로 그는ซึ่ง 와라이 라이브 마캉 솔라이브 꼭방 라이브 꼭 소통 라이브 어커니는 두라프리아로 응 라이브 바게 포드레 포누구 비아바 제프로는 네타로 탄상의 엘라이언스 응거 앞으로 그는 जों जनतारो वालायनाय हायजलायनाय फानो आप्रखनो यारंलाय मुसुइलाय रसालायने बाक्साखनो कनैखनो गबागलाय तंलाय फियो गेरो जागो थानसाव नायखांखनो मोस्ट इम्पोर्टेन्ट नेतारक्सि थानसा ngani नाङै तंगो फियाबा सिनि नेतारनो जों दिनै हायो नुगै तंगो नेता नेतिरंनो सिनि मोदाता बा जों दिप्रासारो कायसा सिनि हावो पावार नाङो कायसा जेफाखेनो पावर नांगो के possible main मुद्दा main point बा फियाबा सिनि नेता नेतिरनो जों नुगो साक नसि तोर सारो साकसांनो ब्लेन आनि सिमा सोलेनाय आंसि कटरकु आनि मोटेसिमां नाय नै यंग्ला सिप्राव खायके साक तोर सावैनावो बनि बाङैनो जों जनता रंखेब्लानो उरुपुरु उङै थाङो तानिखौनो जों जनतारंखौनो नेतानो नायसै दङ नेता जेफोर थानसाङो एलायन्सङो थानसाङो आप्रंखौ जों जनताबो अटोमेटिकनो थानसाङै फैयो जेफोर नेता कागै थाङो आप्रंखौनो जों जनतारबो उरुपुरुखौनो रेफरेजा लगे उरुपुरुखौनो थानसा कागै थाङो हानि मनो मोस्ट इम्पोर्टेन्ट नेतासि थानसा ngani नाङो पियाबा तिनि हायो जों नुगै दङ नेतारो थानसा जोंनिया साक साइजोनो जोंसि तोर सावानि मुसुक जासिबो सागनि तिप्रासानि जे माथाय सकथाय दिनै हायो एकर्ड इमप्लिमेन्ट खायजाक यान दिगि थांतो एकर्ड साइनो लायजाक दङ बनो बाक्के इमप्लिमेन्ट खायनाय सिनि दफानो बाक्के yok सारोमानाय बनो सि मेन मुद्दा बनो सि मेन कि बखाव कटल कुखे रनि नांमानिसि रंलायमानिसि निजेनि पुसफो निजे पावर कुखे तंमुसुफो निजेनि मते सोले रनायफो बहाय मांसि बनि इगुसि कटलकु ngै दंबायसिबो भाई इंसिनाय दिनै हायो फाइनाय जरावो पंचायत इलेक्शन ngani दिगि थांगै दङ उ इलेक्शन जरि स्ट्रंग खायो कायसे जायगायाव स्ट्रंग खायो जों फुनुंमा खांखेनो सेंट्रल सनो फुनुंमा खांखेनो इन ग्राउन्ड ब्लाइन स्ट्रंग खनो अर जायगायाव बरंनो इमप्लिमेन्ट खायमारसिनाय होनै एकर्डनो इमप्लिमेन्ट खामखेलि इसे खायजागनाय पियाबा जों अर ता पंचायत इलेक्शन जों उरुपुरुय खेना पुद्रु पाद्राखि यूनिटी करिखे जों नुगजागला हा आफरं खेना बरकबो इमप्लिमेन्ट खाया फानो ngै थांना गेबोनि बाङैनो तिने हायो उ एकर्डनो इमप्लिमेन्ट खायरोनि मुसुगिया बरंनो तिने हायो जोंनो सुक्रुवानि बाङै बेलायनो साथारानि जेङै दङ जों ससियेल मिडियाबो नुगै दं सालाहा बाखेबो सिनि उ जागा एकर्डनो इमप्लिमेन्ट खायरोया ngani बाङै बाकिबो साखथारानि जें दंबाय वान सगैनाय दि बुखाबाय वान बुखुबाय ठीक कि बुखाबायखौ वान सगैनाय सबारो बमहा एं दंबाय डाइरेक्ट साइना नाया नोंनो गियान गोनां नोंनो वान सगजाक बर' बमहा के बसिनि ओ एकर्डनो इमप्लिमेन्ट खारिया ngani दिगि बाक्सा बर' मुसुकजाक दंबाय नेता नेति बिसिङोनो सो वान सगैना दि आं तमा कक साइना नाय नों कामखौ बुजिमान खाना जों थानसाखौ टंया हांखौ जों एकर्ड इमप्लिमेन्ट खायमेनिया ngै थांना हानिमन जों थानसाखौ तंगनि नाङो हानिमन नेतारो थानसाखौ तंलाय दि साकसानि इगुनो बारoi तंलायग्रा सिदि सो निनि वान समला बाहायबो बाहायना तैबे कमेन्ट खायसाय खाना दे लाभ यू